तो हेलो गाइस वेलकम टू आवर न्यू ब्लॉग दासो ओंखाम जाखादों आरो गय जादों बेफोरखौ बारा थाल लाबाय थानाङा गय जानायफोरखौ दा माने बोथोरा दिन थान्दा मोनायाव अखा हादोंमोन आरो ओमफ्राय अखा हाबाय बार बारनानै माने खामानि बारायलांबाय आरो बारा नै बिफांफोरखौ माने ओरैबायदि सेफायलांबाय मा होनबावनो खोदोम बिफां ओमफ्राय आरोबाव सेलेखा बिफां इथिंबो बायना दङ आरो बैथिं गय बिफां माने बिराद बुस्थु नस्थ' जाबाय आरो मैया मोनायाव बार फैनानै दा ओमफ्राय न' खाथियाव सोरनाबा आयंमोनानो बे न' खाथिनि आयं लाहारो इसोरनाबो गय फांनै बायदों ओमफ्राय सोरनाबा थिं सिं उरायलांदों माने ओरैबायदि गोसा फैदोंमोन बारा उन्दुनायजों फात्ता गैया सानाव सिखारनासो मिथिबाय जे बारा बिराद गोसा होननानै आंबो गुथे लेथ्रा गोजा आरो बिलाइ गोजा जेरावबो थ' बिजौआनो गैला खोदोमा दा दानस्रिनो नागिरदों आरो बेखौनो आङो बैखौ सेलेखा दालाय गोलैदों आरो बेबो बायनानै बेफोरखौ एसे साफा खालामनि दानस्रिंलि ओमफ्राय गयाबो इथिं बायदों ओरैबायदि गोसा आरो दा मोनायाव फैनो हागौ मा थिग मा मोनायाव माबा बिरलांगोन बेबा दा मोनायावबा औवायाबो लेमजोब्बाय माने थ' दानबाय थागोननि दा देखायगोन गामियाव मा अबस्था जाना दं आंबो नुहैयाखै माने खोन्थाफैदों सोरनाबा ओरै थोरै बायदों होननानै दा नायगोन अबस्थाखौ मा जाना दं गामियाव आं बेखौ दानस्रिंगोननि आरो सेलेखायाबो गिदिर गिदिरथार आरो बिराद गिदिर राबायानोमोन ना हा थाइसे जानायनि र' राबाय गोखाथार गोखाथार बिरादनो मा होनदों एसे गोदैबो दं आरो बारा गोखाद्रायबो नङा गोदैबो दं सेलेखा गोदै गोनां मोनजायाखैबा जोंहानाव जाफैनो हागोन एसे गोदै मोनो ना बेखायनो एसे गोदै मोनो आं बबेयो बैयो बेबो बायां अबस्था बैयो गुदुं आदसा बेबो माने थांहां अबस्थायाव दं आरो बेबो थांसिगोन दा मोनायाव गोच्चा फैबा थांबो हागौ माथो गद नस्थ' जाजोब्बाय फोराननांगौआ जोंहा आलासिफोर फैबा माने गय जाहोआ आरोना माने गय जायै फैबा आरो बेखौनो फोरानना दोनखायो नालाय बेखौनो होयोमोन आरो रुनानै फोरानोमोन दा दङ बारु बेयाव फांसे दङ बैथिंबो दंबावो न'नि उनथिं आरो बैयावबो दङ जोब्बायानो आंना खामानिया थनै दानबाय आरो दंबावो बे थसे थाब दाननानै फोजोबनोसै आरो औवाखौबो बुथुमना लाफायो आरोना गाव गोलैबाय उथ' जाला बेयो थांला बेखौ दानफायजोबनांसिगोन दा फाइनेलि दा दानखांबाय आरो गैला साफा खालामखाजोब्बाय दा गामियाव ओंखारलांनायनि समसै थ' थांनायनि सिगां देखायनो आरो गय बिफांखौ नै बेबायदि अबस्था जाना दं फांनै बायदों फांसेल' होनफ्लांदों आं दहाय फांसेखौ नुवाखैनोमोन थालिर सिङाव थानायखाय थाइबायमोन फिथाइयाबो जाहैगौमोन गैला दा गय बिफांफ्रानो एकदम गोजौथार बोरायजोब्बाय ना बोसोर जाजोब्बाय बेखायनो बायबाय माने बे खन्दल'सै गायस्लायजोबनांगौ दङ फुलिफोरा इथिंबो दं बैथिंबो दं नारें जुमब्राया माने लेमलायनाय थायदों आरो जोंहाना नै खाबनो खेबसे होबानो सेस जानोबा फै जेब्ला मोनगोन रागोन अब्ला लेंहरगोन जाफै बेसे जानो बैथिंबो दङ आरो नै बेबो बिराद थायोमोन दा एसे बेबो गैला सेवलांबाय सिङाव माने एम्फौ जाजोब्बाय थाइथामल' बिदिल' थायो बेनो आरो एकदमबारे बार फैबाथाय बिदि बायलांजोबो सेफायलांजोबो बेनो आरो बारा गोसा फैबाथाय एकदम बायला बायलि जाजोबो न' गुदिफोराव बेखायनो बिफांफोरखौ बारा गायनाङा एसे गोजानाव गायनांगौ होननाया बेनो आरो
माबा बे जुदि न'आव गोलैनायाव दा बेसे थाखा थांगौमोन आयै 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 खम लस जागौमोन थाखानि खोथा नङा मानसिया जुदि बेयाव थानाय नङा सेसमोन बेयाव गोलैनांगौबा थ' दा गामियाव ओंखारलांसै आरो दा गामियाव ओंखारबोबाय आरो दा परिस्थितिखौ नायदो अबस्थाफोरखौ माबायदि जाना दङ बिदि बायला बायलि जाना दंजोबो आरो फोथाराव नुवाखै फांसे फांनै फांथाम फांब्रै बायबाय आरो लोगोनि न'आव थांगासिनो दं बिथांनि न'आ माने बायबाय जाहैदों नायहैनि माबायदि अबस्था जाना दं दा बिथिंबो माने गय बायदों आरो बैसानाबो फंबायनि न' आरोखि फंबाय लाहानि माने मादै लाहानि न' फंबाय दं इसा बेखायनो फंबायनि न' होनहैबाय आं इसाबो बायबाय ओमफ्राय न' बायनाया इथिं आरो सारमोननि न'नि अबस्थाया बिदि जाना दं आरो सारा गोजौआव दं दा बिथाङा एसे दुखुआव दङ दा गाहायनिफ्रायसो नाहरनांसिगोन बेखौ बार नांगौ होनदों नामा नोंनो गरम मोनदोंमोन होनदों नामा अखा नांगौ बोरै मोनदों दा आरो जोंहानाव गय दाननो नांगौ थौ मिथिबाय दा न' सिंनि अबस्थाया बिदि जाना दं आरो ओंखाम संग्राया ओंखाम संग्राया हाबा बिदि मोनामखायो मोदोमखायो मोनामनाय नङाना मोदोमनायसो दा एकदम बिदि जाना दङ दा बेखौ बानायनो लाहार फाहार बेखौ थिखोसिगोन आरो औवाखौ दे स' दायो माने एसे सिगाङाव फैनानै बिदि अबस्था जाना दं आरो कारेन्ट थ्रि फेसनिया दंफाङा माने गोलैसिना दं दिनैथ' हले कारेन्टआ फैनाया आसा खम बिदि बानायलांदों आरो दिनैनि बारा माने बाब दिनै हले कारेन्टआ मिसासै स' गाइस दिनैनि ब्लगा एसेनोसै जास्ट माने गामियाव मा मा बाइकखौ मा जाखो बेखौ देखायनाय जाबाय दिनै मोनायाव माने बारा गोसाथार फैबाय नालाय बेखौ एसे देखायनो होननानै भिडिअ लानाय जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबा सि इउ इन नेक्स्ट भिडिअ बाय बाय